Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा जायफ्रा फिल्म किसाननि रां मोनग्रा एबा मोनबाय थाग्रा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट नोटिस फैदों फिल्म किसाननिफ्राय अफिशियेल फैदों मोनसे आपडेट आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामना लाबोबाय आरो लोगोसे बिग इनफरमेशन नोंथांमोना जाहाथे बे खामानिखौ मावना लायो नङाब्ला नोंथांमोना मोननो गोनां रांखौहाय मोननाय नङा। माबादि सिस्टेमाव थिनदों आं बेखौ नोंथांमोना डिटेल्सखौ होगोन जायनिखि नोंथांमोना रां मोनबाय थादों एबा मोनगासिनो दङ जेरैहाय 11, 12, 13, 14 इनस्टलमेन्ट नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगासिनो दङ बा हाबबावगोन नोंथांमोना मोनबाय थागोन जेसेबांनो बे स्किमा थागोन नोंथांमोना मोनबाय थागोन आरो बे स्किमा जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नोंथांमोना बे फिल्म किसानाव मोनबाय थागोन। आं लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननि स्टेटासखौ दिन्थिग्रोगोन जे माबादि जायोब्ला एकाउन्टआव राङा हाबो एबा हाबा। फार्स्टआव फार्मार नाम थाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिस्ट्रिक्ट थायो। बेनिफ्राय रेजिस्टार नाम्बार थायो बेनिफ्राय डेट थायो। दा फार्स्टआव नोंथांमोना माखासे आधार डेम' अथेन्टिकेशन स्टेटास बे साक्सेस थायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बे येस जानांगोन अके KYC येस जानांगोन एन्ड बेनिफ्राय एलिजिबिलिटि नोंथांमोननि येस जानांगोन बेयाव नट एलिजिबल जायोबा रांखौ मोननाय नङा एन्ड बेनिफ्राय पेमेन्ट मडा दानिया आधारजों जाबाय अके आधार बेसिसआव जाबाय माने आधार कार्डआ लिंक थाथारनांगौ बेंकजों आरो लोगोसे नोंथांमोननि फिल्म किसानजों लिंक थानांगौ अब्लासो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबो। बेखायनो सिगाङाव आधार कार्ड आपडेट खालामनाय जाबाय थादोंमोन KYC जादोंमोन आरो जायफ्रा KYC होबाय नोंथांमोना जेबो टेनसन गैया गासैबो स्टेटासा नोंथांमोना एक्सेप्टब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबैनि खोथायानो गैया। नोंथांमोना जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन अब्लानो हाबबाय थागोन बाट मालाबा समावहाय एसे लेट जायो बेखायनो नोंथांमोना नेनांगोन। एन्ड मोनसे बाथ्रा लेन्ड सेडिं अके नोंथांमोना लेन्ड सार्टिफिकेट बायदिसिना होनांदोंमोन बियो जुदि गासैबो येसबा नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबो जेबो प्रब्लेम गैया। एन्ड बेनिफ्राय जायना रिजिक जाबाय नोंथांमोनाथ' रांखौ मोननाय नंखाला। एन्ड बेनिफ्राय मोनसे लेटेस्ट आपडेट फैदों फिल्म किसाननिफ्राय जों दानिया बेखौबो नायनोसै फैदों मा होनदों एबा मानो खालामनांगौ। दा बे जाबाय मोनसे नटिस एबा मेसेज फैदों जायनिखि फिल्म किसान मोनग्राफोर एकाउन्टआव नोंथांमोना मा खालामनांगौनो बेयाव मोनसे फैदों डियार फार्मार होनना बुंदों इउर एकाउन्ट हेज नट बिन लिंक विथ इउर आधार टिल नाउ अके माने बुंदों लोगोफोर नोंनि एकाउन्टजों आधार कार्डजों दासिमबो लिंक जायाखै होनना बुंदों जायनाव मेसेज फैदों नोंथांमोना बेखौ मोजां नायना लाबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय बाथ्रा जाबाय आधार कार्डजोंहाय नोंथांमोननि एकाउन्ट नाम्बारजों दानिया बेंकनि एकाउन्ट नाम्बारजों आधार कार्डजों लिंक थाथारनांगौ। फिल्म किसाना स्किमनिफ्राय बेखौ बुंहरदों फिल्म किसान स्किमनि अफिसियेलनिफ्राय बुंदों जे नोंथांमोनखौहाय इमिडियेटलि थाबैनो लिंक खालामनानै लानो होदों अके बेंकआव थांनानै आधार कार्डजोंहाय लिंक दंना गैया नोंथांमोना चेक खालाम। एन्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंबावदों प्लिज इगनर होनना बुंदों जुदि नोंथांमोना आधार कार्डजों बेंक एकाउन्ट नाम्बारजों जुदि लिंक जाखाबायब्ला गिबियाव जाखाबायब्ला सेकेन्ड टाइम नांला जास्ट नोंथांमोना बेखौ इगनर खालाम एबा नोंथांमोना जेबो खालामनांला जायना लिंक जाखानाय बेंकआव आधार कार्डजों जुदि एकाउन्टजों लिंक जायाखैब्लासो नोंथांमोना खालामनांगौ जुदि लिंक गैयाबा नोंथांमोननि एकाउन्टआव आपकामिंआवहाय फैसा एबा राङा हाबनाय नङा अके बेखायनो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लानो होदों थाबैनो नोंथांमोना बेखौ मोजां बेंकआव थांनानै चेक खालाम जायफ्रानिखि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक गैया नोंथांमोना खालामनानै लानांगोन। दा बेनोमोन आरो लोगोफोर आं दायो अफिसियेल वेबसाइटआव फैबावबाय एन्ड बेनिफ्राय बेनिफिसियारि स्टेटासआव क्लिक खालाम बेयाव खालामबानो नोंनि गासैबो स्टेटासखौ नायनो हायो नालाय बेयाव क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय बेयाव रेजिस्टार नाम्बारखौ होनानै नोंथांमोननि रेजिस्टार आइडिखौ होदो बेनिफ्राय केपचाखौ होनानै नोंथांमोना गेट डाटायाव लांबानो जाबाय अब्लानो नोंनि गासैबो प्रफाइला श' जागोन नोंहा मा प्रब्लेम दङ। बेनोमोन बिग आपडेटआ आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन दानिया अब्लासो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जागोन।